हेलौ गाइस आंनि बे टट' फाग्ला इउटुब चेनेलाव आरो खुलुमहरनाय थाबावबाय। नायलांदो आङो एसे बेरायला फैदों नालाय नै माबायाव खावैमारि ना मा होनो बेवहाय नायलांबाय था आं बानायनि। नै ओरैबो लामा ओरैबो लामा ओरैबो लामा सुलमारिजों थांनाय जाहैबाय बे नैबे लामाया। रायजोनि फुख्रि दङ। जायगाया मोजांथार साफानो, बिफां लाइफांफ्राबो बरिया नुखायो। नायलांबाय था गाइसमोन, आं बानायलांनि जोबजासे नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालायहर अननानै गाइसमोन। नै बरियाखा जायगाया, साइस नुथारो साफानो। बैग्रि बिफां दङ आरो फुख्रि दङ। नै रायजोनि फुख्रि बियो। फुख्रिया नै जा गिदिर गिदिर दङ नाया। जायगाफ्रा मोजाङानो थैबायलै बरियानो। गिदिरथार फुख्रिया, हांसोबो दङ नै।